खुलुमबाय गिबियावनो बाथौ बिबुंथिनि जानानै आंनिफ्राय बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनाय जाबाय। आंनि मुङा बिदिन्था बर', आंजों लोगोसे केमेरामेनाव दंफायो बिथां आदार दत्तराम बर'। दिनैनि बे गरेस्वर बियाब बाथौ बुथुमाव बिबान गथायनाय आरो समायखिरा लानाय हाबाफारियाव जों दिनै नुजाथिफैनो हादों। दा जोंजों लोगोसे दंफायो गरेस्वर बियाब बाथौ बुथुम सानजा बाक्सा जिल्लानि बोसोनगिरि सार बिथां हरेन्द्रनाथ बर'। दा बिथांखौ जों फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। दिनै गरेस्वर बियाब बाथौ बुथुमाव थांनाय मार्च दानावनो गोदान कमिटि दानानै गोदान आफाद सिफायनानै बिबान एंगारनाय आरो बिबान नाम गथायनाय हाबाफारिया खालामदोंमोन। दा बेवहाय माखासे लकडाउन जाबाय, कर'ना भाइरासनि बेमारनि जा थासारि बेखौ नोजोर होनानै जों बेखौ मावफुंनो हायाखै। दा दिनै बियाब आफादनि खावलायनायाव दिनै बेवहाय जनानै जोंहा गरेस्वर बियाब आफादा गोजाम आफादनि बिबानखौ गथायनाय जाबाय। लोगोसे बेवहाय जोंहा बियाब आफाद, लाइमोन आफाद, माइनाव आफाद, दौरि आफाद, आरज आफाद माखासे बे आफादफोराबो नुजाथिफैदों आरो बाहागो लाफैदों। दा बिथांमोनखौ गोदान नाजानायफोरनो बिबानखौ गथायनायजों लोगोसे बिथांमोनखौ इयुनाव खामानि मावनो थाखाय समायखिराबो होनाय मोनसे जालांबाय। बे समायखिरा होनाय जा खामानि बेयो जोंहा दुलाराय मिरु बाथौ बुथुमनिफ्रायनो बे नेमखान्थिया दंखायो। दुलाराय मिरु बाथौ बुथुमावबो जायफ्रा बिबानगिरि जायो गोदानै बिथांमोनहा समायखिरा लानांगौ जायो, जिल्लानिफ्रायबो बिदिनो समायखिरा लानांगौ जायो। आरो दिनै बेबादि थाखानाय नेमखान्थि बायदियै बियाबनि जानानैबो बिबानगिरि बिथांमोना समायखिराखौ लानाय जायो। दा बेवहाय जोङो बियाबनि जानानै दिनैनि जा बिबानगिरिफोरजों जमायै सावरायलायनानै जोङो धोरोमारि आफाद हिसाबै गामिनि रायजो राजा एबा समाजनि हारिनि माखासे खामानि मावनो थाखाय जों बिथांखि लानाय जायो। जायखौ जोङो सिगांनिफ्रायबो मावबाय थादों आरो माखासे जा गोदानै हाबाफारिफोरखौ जों लानाय जायो। दा ओंखायनो गोदानै दाजानाय जा बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै जोंहा गोबां मोनसे गोसो गुदुं मोनसे जों मोननो हादों। प्राय 130सा बिबानगिरि बिथांमोना नुजाथिफैदों। जोङो थांनाय समफोराव बेफोरबायदि बिबानगिरिफोर जों प्राय मोननो हायाखैमोन। देग्लाय जोङो माखासे गोसो गुदुं बिबानगिरिफोरखौ जों मोननो हादों। ओंखायनो बे धोरोमारि गौथुम हिसाबै बेबादि गोसो गुदुं माखासे बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै माखासे खामानिफोरखौ मावलांनो हागोन होननानै आसा खालामदों। समाज फोसाबनाय, सुबुं फोसाबनाय, हारिनि धोरोमखौ हमथानाय आरो धोरोमनि गेजेरजों समाजाव सैथो नेम आसार खान्थिफोरखौ खुंनो हानाय, लोगोसे जोंनि समाजाव बिसेसकरि जोंनि समाजखौ गाज्रि लामाजों लांनाय जेरैबायदि फेग्रा मुवा बेसाद, बिरि सादा सिगारेट आफिं जर्दा सेकर बेफोरबायदि जायखौ गाज्रि थासारि जायफोर दिनै उथिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नाख्रेबनो हमदों फेग्रा मुवा बेसादफोरा, बेफोरखौ जोङो नैबे गोदानै दाजानाय धोरोमारि बे गौथुमनि गेजेरजों जोङो हागौमानि समाजाव हाबनानै फोसाबनायनि जों हाबाफारिखौ लागोन होननानै जों रायज्लायनाय जादों। ओंखायनो आसा खालामदों जे बे बेलायाव जोंनि समाजाबो बे धोरोमारि गौथुमजों थानानै बेफोरबायदि फोसाबनाय खामानियाव हेफाजाब आरो धोरोमखौ फोसाबनाय बेलायावबो लोगोसे मोनसे जोंहा गिदिर मोनसे थांखि दङ। मोनफ्रोमबो बर' गामिफोराव धोरोमनि बाथौ थानसालियाव धोरोमनि बाथौ मन्दिर लुफुंनाय, दा बेखौबो जोङो जोंनि बियाबाव माखासे गामिफोराव जोङो नुबाय थादों आरो खायफाया लुनो लादों आरो खायफा लुनो लायाखै। आरो लुनो लानाय, लुबाय थानाय आरो माखासे लुखांनाय बेफोरखौ जों ज'है खालामनानैहाय माखासे लुयैफोरनि थाखाय मदद थुलुंगा नागिरनानै राङारि बिथिङाव जोङो थुलुंगा नागिरनानै जों समाजाव हाबनाय जाहैदों। आरो बेखौबो जोङो नुजाथिनाय जोंहा बिबानगिरि बिथांमोना साफ्रोमबो मावनायनि मोनसे थांखि लादों। ओंखायनो आसा खालामदों जे जोंनि जा समायखिरा लानाय बिबानगिरि बिथांमोननि मावनाय, बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जोङो जोंनि गरेस्वर बियाब गौथुमनि
गासै सिबियारि समाजनि इयुन मोजांनि थाखाय खामानि मावलांनो थांखिया बिबानगिरि बिथांमोना समायखिराखौ लानाय जादों। दा बेवहाय जोङो बियाबनि जानानै जोंनि जा बिबानगिरिफोरजों जमायै सावरायलायनानै जोङो धोरोमारि आफाद हिसाबै गामिनि रायजो राजा एबा समाजनि हारिनि माखासे खामानि मावनो थाखाय जों बिथांखि लानाय जायो जायखौ जोङो सिगांनिफ्रायबो मावबाय थादों आरो माखासे जा गोदानै हाबाफारिफोरखौ जों लानाय जायो। दा ओंखायनो गोदानै दाजानाय जा बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै जोंहा गोबां मोनसे गोसो गुदुं मोनसे जों मोननो हादों। प्राय 130सा बिबानगिरि बिथांमोना नुजाथिफैदों। जोङो थांनाय समफोराव बेफोरबायदि बिबानगिरिफोर जों प्राय मोननो हायाखैमोन। देग्लाय जोङो माखासे गोसो गुदुं बिबानगिरिफोरखौ जों मोननो हादों। ओंखायनो बे धोरोमारि गौथुम हिसाबै बेबादि गोसो गुदुं माखासे बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै माखासे खामानिफोरखौ मावनो हागोन होननानै आसा खालामदों। समाज फोसाबनाय, सुबुं फोसाबनाय, हारिनि धोरोमखौ हमथानाय आरो धोरोमनि गेजेरजों समाजाव सैथो नेम आसार खान्थिफोरखौ खुंनो हानाय लोगोसे जोंनि समाजाव बिसेसकरि जोंनि समाजखौ गाज्रि लामाजों लांनाय जेरैबायदि फेग्रा मुवा बेसाद बिरि सादा सिगारेट आफिं जर्दा सेकर बेफोरबायदि जायखौ गाज्रि थासारि जायफोर दिनै उथिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नाख्रेबनो हमदों फेग्रा मुवा बेसादफोरा बेफोरखौ जोङो नैबे गोदानै दाजानाय धोरोमारि बे गौथुमनि गेजेरजों जोङो हागौमानि समाजाव हाबनानै फोसाबनायनि जों हाबाफारिखौ लागोन होननानै जों रायज्लायनाय जादों। ओंखायनो आसा खालामदों जे बे बेलायाव जोंनि समाजाबो बे धोरोमारि गौथुमजों थानानै बेफोरबायदि फोसाबनाय खामानियाव आरो धोरोमखौ फोसाबनाय लोगोसे मोनसे जोंहा गेदेर मोनसे थांखि दङ। मोनफ्रोमबो बर' गामिफोराव धोरोमनि बाथौ